आरो लांनाय लोगो लोगो जेनेखि जिनाहारि जेनेखि एकेबारे जुनार आखुनि खामानि बेफोरखौ खामानि मावदों। बर' हारि हिसाबै जों बेबायदि मानसिफोरखौ जोंनो नाङा। बैबायदि व्यक्तिखौ हें खालामनांगौ, फासि होनांगौ आरो फासिनि जेनेखि सम बियो माखासे समनि गेजेरावनो जानांगौ। गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। लोगोफोर बे समाव आं नोंथांमोननि सेराव गोबां गोबाव समनि उनाव दिनै मोनसे गोदान भिडिअ आपडेट हिसाबै लानानै फैबाय आरोना लोगोफोर। जियानो जा बे समावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै लोगोफोर, नोंथांमोननि सेरावहाय सिदानो डिसक्लेमारखौ लागायदिनै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय, अब्लासो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। दे बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो। लोगोफोर बे समाव नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निश्चय हमदांनो हाखाबाय जानो हागौ दायो आं नोंथांमोननि सेरावहाय मा भिडिअ लानानै फैदों, नङा होमब्ला लोगोफोर। जियानो जा लोगोफोर, आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै, सिदानो मेन टपिकआवहाय फैनोसै आरोना लोगोफोर। नोंथांमोना दाखालि जिहेतु रंजालि बैसागो फोरबोआवहाय गोबां सुबुङानो रंजाबाय बाजाबाय एन्जय खालामबाय, नङा होमब्ला लोगोफोर। बेनिनो रंजालि बैसागोनि सानैसो सुबुङाहाय ओरैबायदि मोनसे दुखुनांथावना जाथाय खालामना थांदों आरोना लोगोफोर। माने उन्दै गथ' लाइमोन हिन्जावसाखौ बिथांमोना ओरैबायदि मोनसे गाज्रि अबस्थायाव खालामदों आरोना लोगोफोर, जिनाहारि खालामनानै माने क्लास 7 थाखो 7आव फरायनाय सासे 10 बा 11 बोसोर बैसोनि उन्दैसा गथ'खौ बिथांमोना दिनै माबायदि साननानै गावनि बिफा महर बिदा महरनि बेफोरबायदि बैसोआव दिनै बिथांमोनखौ ओरैबायदि बेफोरबायदि गाज्रि अबस्थायाव खालामदों आरोना लोगोफोर। जियानो जा लोगोफोर, बिथांनि बेफोरबायदि जेनाहारि एबा गाज्रि खामानिखौ मावनायखौ नुनानै बिथांमोना जिहेतु बेंटल दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बिथांमोनखौ लानानै मा बाथ्राखौ लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय सावरायखारना लोगोफोर नोंथांमोननि सेराव आं बे मोनसे भिडिअखौ होलांनि क्लियारलि नोंथांमोना बुजि मोनलांगोन बिथांमोना दिनै मा बाथ्राखौ लानानै बुंलांखो बिथांमोननि बागै आरोना। नायलांदो बिदिब्ला। दुखुनांथाव बाथ्रा, नैबे 2025 मायथाइनि जेनेखि बैसागु बोथोर, बे बैसागु बोथोराव जोङो बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेबायदि मोनसे जोंनि बेंटल दख'रानि सिङाव बेबायदि दुखुनांथाव मोनसे एबा मुगैथाव मोनसे जाथाय, बे जाथायखौ जागोन होननानैबो सानाखैमोन आरो जाथावना बेबायदिबो नङामोन। सोरनि न'खराव जादों होननानै जोङो तदन्त खालामदों, जोङो नागिरदों आरो नागिरनाय बायदियै जोङो न'खर फारसे जोङो मोनहैदों आरो न'खराव थांनानै बाथ्राफोरखौ जोङो सुलाद लादों, मा जादों माब्रैहाय जानाय जोङो खबर लादों। दा बेबायदियै जोङो न'खरनि सुबुंफोरनिफ्राय जोङो मिथिनो मोनदों जाथाया जोबोरैनो लाजिथाव आरो दुखुनांथाव। जाबायदि सानै व्यक्तिनि नाम ओंखारदों, जाकब नार्जारि आरो पारमिनास नार्जारि, जायहा DJP माने दुरान्चल जन परिसंगम जेनेखि सेपारेट स्टेट बिलाइग्रा मोनसे आफादनि आफादगिरि, आरो बेजों लोगोसे जाय जाकब नार्जारि कन्ट्रेक्टर, जोंनि ओनसोलनिनो बिथाङा, जोंनि बेंटल दख'रानि सिङाव थानाय रानिसिन्द्रि जेनेखि गामि, बै गामिनिनो बे बिथाङा। दा बैसोरबायदि व्यक्ति, थाखायै फैसायै धोन दौलत गोनां बैबायदि व्यक्तिफ्रा दिनै बेबायदि मोनसे माने नेहात माने जुनाद आखुनि जेनेखि खामानि जि मावदों, बेखौ जोङो बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै माने कन्डेम खालामदों आरो जोङो एखेबारे धिक्कार होदों। बेबायदि व्यक्तिफ्रा बेबायदि नेहात माने मुगैथाव मोनसे खामानि मावनायखौ जों माने बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिराद जोङो दुखु मोनदों। मानो होननानै बुङोब्ला बै जेनेखि सानै व्यक्ति बा सानै गथ'सा, बैसिनि न'आव थांनानै जोङो सुलाद लाहैदों। बै गथ'फ्रा बेसेबां बैसोनि गमामायैनो रादाबाव फोसावनाय बायदि बेयो नंमारगौना नंमारा होननानै जों खबर लाहैदों। दा बे बिथिङाव जोङो मिथिहैदों थांनानै, आरो आं बेक्तिगत हिसाबै नुहैदों जे गथ'आ सासेया दिनैसिमबो 11 बोसोरानो जायाखै। नैबे दानि फैबाय थानाय 22 जेनेखि एप्रिल, बे 22 एप्रिला सफैयोब्लासो बियो 11 बोसोर जागोन। बियो देग्लायसो क्लास 7आव जोंनि बेंटलावनो मोनसे स्कुलाव फरायदों, देग्लायसो एडमिसन लाजेनदों क्लास 7आव। आरो बेजों लोगोसे सासे 13 बोसोरनि बै गथ'आबो दिनैसो 8 थाखोआव एडमिसन लाजेनदों। आरो बै गथ'फोरखौ माने फनजों प्रल'भन खालामनानै, फैसानि प्रल'भन खालामनानै दा थांनाय 11 थारिख खालि, नैबे दाखालिसो बैसागु बोथोरनि एसे सिगां, बै थारिख खालिसो फनजों थाखा फैसा होगोन माबा माबि उमुक थुमुक होननानै लेंहरनानै
गावनि थाग्रा खथा बै थाग्रा खथायाव लानानै थांदों बेबायदि बाथ्राखौ जोङो मिथिबोनो मोनदों न'खराव थांनानै। आरो ओरैबायदिबाव जाय गथ'फोरखौ लेंहरदों काजलगावसिम लेंहरनानै काजलगावनिफ्राय गावनि गारियाव पिकआप खालामनानै लाना थांनानै गावनि थाग्रा खथाखौ जेन' गथ'फ्रा सं दाननानै मोनहैया बैबायदि मोनसे थासारिया जाहाथे माने जाथों, माने गथ'फ्रा गावसिनि थाग्रा खुलिखौ उननि समाव देखायहैनो दाहाथों बेबायदि मोनसे कौशल खालामनानै माने गारिखौ बोजों बोजा फिदिं फिदा खालामनानै मोनानि 9टायाव सौहैनाय बेबायदि मोनसे थासारि खालामनाय बेबायदि मोनसे जोङो खौरां मोननानै फैदों दिनै। आरो लांनाय लोगो लोगो जेनेखि जिनाहारि जेनेखि एखेबारे जुनार आखुनि खामानि बेफोरखौ खामानि मावदों बेबायदि खोथा बाथ्राफोरखौ जोङो खोनाबोनो मोनदों। बेजों लोगोसे गाव पारमिनास हिसाबै जिबायदि खामानि मावबाय बेजों लोगोसे आरोबाव जाखब नार्जारिखौ गावनि खथायाव लायफिनबावनानै गथ'फोरखौ रुमाव माथेनानै गालांनानै लायफिनबावनानै आरोबाव बेबायदिनो जुनार आखुनि खामानि मावनाय जिबायदि जिनाहारि खामानि मावनाय बेफोरखौ खामानि मावदों होननानै जोङो न'खरनिफ्राय मिथिबोनो मोनदों। दा बेबायदि खामानिखौ बिसोरबायदि मानसिफ्रा थाखायै फैसायै धोन दौलत गोनां मानसिफ्रा इसिबां जघन्य मोनसे कान्ड खालामनाय बेखौ जोङो मालाबाबो जों गनायनानै लानो हाया। जोङो बर' हारि हिसाबै जों बेबायदि मानसिफोरखौ जोंनो नाङा। बैबायदि बेक्तिखौ हें खालामनांगौ, फासि होनांगौ आरो फासिनि जेनोखि सम बियो माखासे समनि गेजेरावनो जानांगौ। जिहेतु जोंहा भारत संबिधाननि जेनोखि आयेन बै आयेन बायदियै 12 बोसोरनि गाहायाव थानाय गथ'फोरखौ सोरबाया जुदि रेप खालामोबा बै रेप खालामग्रा बेक्ति माबाफोरखौ सुबुंफोरखौ बे लम्पटफोरखौ फासि होनायनि मोनसे जोंहा आयेन दङ। बैबायदि पक्स' आयेननि दारायै फास्ट ट्रेक कर्टआव बिसोरबायदि मानसिफोरखौ लानानै थांनानै बिसोरखौ साजा होनांगौ आरो थाबैनो बिसोरखौ बे बुहुमनिफ्राय गैया खालामनांगौ। थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअ'आ निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय बिथांमोना दिनै 15 बा 12 बोसोर बैसोनि उन्दै गथ'खौहाय माबायदि सुलु लानानै माबायदि सुजुग सुबिदा खालामनानै बिथांमोनखौ दिनै बेफोरबायदि जिनाहारि खालामलांखो बा रेप खालामलांखो आरोना लोगोफोर। गथ'आहाय बिथांमोननि सेरावहाय फारि फारि बाथ्राखौ बुंलांखादों होननानै बिथांमोना अलरेडि नोंथांमोननि सेरावहाय फोरमायलांखानानै होबाय आरोना लोगोफोर। एसेबां लासिजों जोंनि बर' सुबुंफोरा मानि थाखाय बेफोरबायदि खालामबाय थायो, माने उन्दैसा गथ'खौ दिनैनि दिनाव बेफोरबायदि खालामनाया बिराद पाप आरोना लोगोफोर। माने देरसिनबा मोनसे आलदा बाथ्राफोर जायो, माने उन्दै गावनि फिसाजो महर नङा होमब्ला लोगोफोर, गावनि फिसाजो महर बेफोरबायदि बैसोनि गथ'खौ लानानै दिनैनि दिनाव बेफोरबायदि खालामनाया माने संसाराव बिथांमोननि सेराव जायगा गैया होनना बुंनाया नोंथांमोना मिथिखागौ नङा होमब्ला लोगोफोर। बिथांमोननि आयेनखौ दिनै 10 बा 11 बोसोर बैसोनि सिङाव थानाय गथ'खौ दिनैनि दिनाव बेफोरबायदि खालामोबा बा 18 बोसोर बैसोनि सिङाव थानाय गथ'खौ दिनै बेफोरबायदि खालामोब्ला सरकारा मोनसे आयेन दङ होननानै नोंथांमोना गासैबो सुबुङानो मिथिखायो आरोना लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर, बे समावहाय आं बांद्राय गोलावखौ बुंनो होनानै थांलासै, नोंथांमोना अलरेडि मिथिखाबाय माबायदि जाथायखौ खालामोब्ला बिथांमोना दिनैनि दिनावहाय साजा मोनगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना अलरेडि आंनिख्रुइबो बांसिन मिथिखायो। बेजोंनो लोगोसे आरो बेंटलनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोना अलरेडि नोंथांमोननि सेरावहाय बुंलांखाबाय बिथांमोनखौ माबायदि खालामनांगौ आरो माबायदि साजा होनांगौ आरोना लोगोफोर। थ' जियानो जा, जोबथारनायाव नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बिबाय आरोना लोगोफोर। आरो नोंथांमोना जुदि बे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला फैबाय थानाय जिहेतु जोंनि उन्दै उन्दै गथ' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे बेफोरबायदि फिन खेबसे गाज्रि लामायाव थाङाथों होननानै जुदि नोंथांमोना सानदोंब्ला हाजासिम नैबे मोनसे भिडिअखौहाय शेयार खालामदो आरोना लोगोफोर। आरो बेजोंनो लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो आरोना लोगोफोर। प्लिज जोबथारनायाव नोंथांमोना बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायनो हादो जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गोदानै नोंथांनियाव नटिफिकेसन सहैनाय बायदि। स' थेंक इउ सो माच। आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर। बाय बाय।